खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बर'द जोबनोस्ला बरायना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नैबे मोनसे गोदान भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन पिआरसि एबा डोमिसाइल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो एबा अनलाइन माबोरै दिहुननो हायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन जाहाथे नोंथांमोना बे डोमिसाइल एबा सार्टिफिकेटखौ दिहुननायाव जेबो प्रब्लेम जाया जेरावबो नोंथांमोना थांनांगौनि गोनांथि जाया आं बेखौ नोंथांमोननो मबाइलजोंनो खोन्थागोन मबाइलजों नोंथांमोना माबोरै बे डोमिसाइल एबा पिआरसि सार्टिफिकेटखौ माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनानै दिहुननो हायो आं बेखौ नोंथांमोना मबाइलजोंनो खोन्थागोन दा बे पिआरसि एबा डोमिसाइल सार्टिफिकेटखौ मायाव नांगौ आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोनसै जायफोर बिथांमोना दायो स्कलारशिप बानायनो सानदों बिथांमोनाथ' बे पिआरसि एबा डोमिसाइल सार्टिफिकेटखौ नांखागौखा दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ बानायनो नांखागोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना दायो जेनेबा माबानि सार्टिफिकेट माने बिथांमोना दायो पिजि एबा आन्डार ग्रेजुएट फरायदों बिथांमोनाबो बे डोमिसाइल सार्टिफिकेट एबा पिआरसिखौ बियो नोंथांमोना बिनिखायनो बे पिआरसि एबा डोमिसाइलखौ दिहुननो नांगोन जायफोर बिथांमोना फ्रियै एडमिसन लानो सानदोंबा दा बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोननो प्रसेसै खोन्थानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना बेबादिनो आपडेट मोननो थाखाय ओमफ्राय आङो भिडिअ डिसक्रिप्सनाव मोनसे लिंक होनानै दोनदों बे गभर्नमेन्ट अफ आसामनि बे नोंथांमोना थांबानो जाबाय लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन आं बेहाय दाख्लैबावैसो नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायदोंमोन दि इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनानै बानायनानै लानो हायो होननानै आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन दा बै भिडिअआव आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन माबोरै नोंथांमोना बेहाय रेजिस्ट्रेसन खालामनांगौ होननानै लगइन खालामनांगोन नालाय बे रेजिस्ट्रेसन खालामनायाव नोंथांमोना खालामाखैबा बेहाय थांदो प्लिज क्रिएट एकाउन्ट इन स्टेट पर्टेल बेहाय नोंथांमोना थांनानै नोंनि इमेल आइडि ओमफ्राय मबाइल नाम्बार होनानै ओमफ्राय नोंनि नाम एड्रेस होनानै नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामना लाहैबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे इ गभारनेन्स बेहाय फैनानै लगइन खालामनांगोन आं दाख्लैनो सिगाङावनो आङो बे एकाउन्टखौ खुलिनानै लाखाबाय दा आङो लगइन खालामनोसै इ गभारनेन्स बेहाय थांनानै आं दायो बे इ गभारनेन्स बेहाय थांबाय दायो आं माने नोंथांमोननो खोन्थानोसै माबोरै नोंथांमोना बे डोमिसाइल सार्टिफिकेट एबा पिआरसिखौ बानायनो हायो दा बेहाय जेब्ला नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामगोन बे समाव इमेल एड्रेस होगोन बे इमेल एड्रेसखौ नैबे होनांगोन ओमफ्राय इउजार नेम एबा स्क्रिन नेम नोङो जेनेबा रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव मा स्क्रिन नेम होनाय बेखौ बेहाय थुनानै लगइन खालामनांगोन आङो बेहाय इमेल एड्रेसखौ होनोसै बिनिफ्राय आङो बेहाय स्क्रिन नेम आं रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव होनाया बे स्क्रिन नेमखौ आं बेहाय टाइप खालामनानै होनोसै नोंथांमोना बेबादिनो होबानो जाबाय मबाइलजों बानायदों नोंथांमोना बे फिसा फिसा नुदोंबो जानांगौ दा बिनिफ्राय आङो मा खालामसै दायो लगइनआव थुनानै होनोसै होमबानो बियो लगइन जासिगोन अब्ला नोंथांमोना अपसना फैसिगोन आरो माबोरै नोंथांमोना पिआरसि बानायो बिनि अपसना फैसिगोन दा नैबे बुंदों आं बे बेक खालामफिननि नैबे सेलेक्ट नोंथांमोना बे मोनसे अपसन नुनो मोनगोन बे सेलेक्टआव थुनानै नोंथांमोना पिआरसिखौ सेलेक्ट खालामनांगोन पिआरसिनि मिनिङा जाहैबाय पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट आं दायो बे सेलेक्टआव थुबाय ओमफ्राय पिआरसि बा जोंहा फार्स्ट आखरा पि जायो बेनो पि थुबाय बिनिफ्राय गाहायाव फैबानो जाबाय नोंथांमोना गाहायाव फैबा नोंथांमोना नुनो मोनखागोन बे पिआरसिखौ आं नैबे नोंथांमोना नुदों जानांगौ ने पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना नुनो मोनबाय आं दायो बे पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटआव थुना होनोसै बेकसो थांफिनबाय आङो पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट आं दायो बेहाय थुनानै होबाय नोंथांमोना बे नुदों जानांगौ नै पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट आं बेखौ सेलेक्ट खालामबाय बिनि मिनिङा जाहैबाय सर्ट फर्मआ पिआरसि दाना आङो बेहाय ग'आव थुनानै होबाय दा बे ग'आव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव मोनसे लिंक नुनो मोनगोन नै बिथिं फिसा अनलाइन नुनो मोनगोन बेहाय नोंथांमोना थुना होनांगोन अनलाइन खालामनो थाखाय आरो बेजों लोगोसे आरो नैबे मोनसे फैबावबाय साबमिट अनलाइन बेहाय नोंथांमोना दायो थुना होदो आं दायो बेहाय थुनानै होबाय दा बेहाय थुना होनाय लोगो लोगोनो जोंहा दायो बे पिआरसि सार्टिफिकेट जायखौ जोङो पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट होननानै बुङो बियो दायो नुजाफैबाय नैबे बुंखादों हायार इडुकेसन जायफोर बिथांमोना डिग्रि लेभेल एबा गिदिर क्लास फरायनो सानदों बिथांमोनाथ' बे पिआरसिखौ नांखागोनखा ओमफ्राय जायफोर बिथांमोना स्कलारशिप बानायनो सानदों बिथांमोनाबो बे पिआरसिखौ नांगोन दा बेनिफ्राय बे एप्लिकेसन फर्माव होनदों नोंथांमोना बे सार्टिफिकेटखौ एबा डोमिसाइल एबा पिआरसिखौ मा लेंगुवेजआव बख'नो सानदों इंलिसाव आसामिसाव बेंगलि बड' बबे मोनसेयाव नोंथांमोना एप्लाइ बेखौ बख'नो सानदों सार्टिफिकेटआव बड'आव फैगोन आरो जुदि नोंथांमोना बड' सेलेक्ट खालामोबा गोसोबादि बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय नोंनि नामखौ होदो नोंनि जोनोम डेटआ मा डेट अफ बार्थ बेखौ नोंथांमोना बेहाय होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेहाय हो पासपर्ट नाम्बार दङबा होजागोन नोंथांमोना गैयाबा नोंथांमोना बेखौ जेबो होनाङा बिनिफ्राय नोंथांनि बिफानि नेमखौ होदो बेहाय फादार्स नेम बिनिफ्राय मादार्स नेम बेखौ फुलि लिरदो नोंथांमोना
आधार नाम्बार दङबा होजागोन, गैयाबाबो बेहाय जेबो नङा। पान कार्ड नाम्बार दंबा होजागोन, होआबाबो बेहाय जेबो नङा। मेन्डेटरि नङा बियो। इमेल एड्रेसा नोंथांमोना बे होनो हागोन। बे सार्टिफिकेटखौ डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन एबा स्टेटासखौ नोंथांमोना इमेलनि गेजेरजोंबो नायनो हागोन। इमेलाव बिथांमोना आपडेटखौ हरगोन होयोबा। दा बेनिफ्राय कान्ट्रि होनदों बेहाय इन्डिया आरो स्टेटआ जाहैबाय आसाम। बिनिफ्राय दङ जोंहा डिस्ट्रिक्टआ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो गावबागाव बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालाम। साब डिभिजना मा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि सिङाव खैथा साब डिभिजन दं बे फैगोन। नोंथांमोननि रेभिनिउ सार्केल अफिसा मा बेखौ बेहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनाय अपसन मोनगोन डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव। बिनिफ्राय बे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै डिस्ट्रिक्टनि सिङाव खैथा टाउन भिलेज दङ बे सेलेक्टनि अपसनाबो फैगोन। नोंथांमोना पस्ट अफिसखौ गावबागावनिखौ सेलेक्ट खालाम। बिनिफ्राय नोंथांमोननि मौजा बबे बेखौ सेलेक्टआव थुनानै नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ। बे जेबो टाइप खालामनांगौनि गोनांथि गैया। पुलिस स्टेसना मा बियो फैखाजोबगोन बे सेलेक्टआव थुबानो। नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौल' मात्र सेलेक्ट खालामनांगौ। बिनिफ्राय डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गासैबो पुलिस स्टेसन मौजा बेफोरो एपियार जाखायो। बेखौ नोंथांमोना सेलेक्टल' खालामनो नांगौ गावबागावनिखौ। दा बिनिफ्राय बेहाय जोंहा एड्रेस होदों। जुदि नोंनि बे रेसिडेन्सियेल एड्रेसानो पार्मानेन्ट एड्रेसजों एखेबा दहाय गोजौनि होनायजों अब्ला नोंथांमोना नैबे टिक खालामबानो जाबाय। जुदि नङाबा बेखौ नोंथांमोना गाहायनिखौ फिलआप खालामबानो जाबाय। बे एखेयानो गोजा सिगांनिजों। बिनिफ्राय आङो गाहायाव बेकसो फैफिनबाय आं थांफिननोसै दायो। गाहायाव फैनांगोन पार्मानेन्ट एड्रेस होखांबायमोन ना। गाहायाव फैथारदों नोंथांमोना। बेहाय नुनो मोनगोन नोंथांमोना रिजन फर एप्लिकेसन फर पिआरसिखौ मानि थाखाय नांगौ ना हायार इडुकेसननि थाखाय नांगौ। बेखौ नोंथांमोना होनांगोन। हायार इडुकेसननि थाखायसो बांसिन बे पिआरसिखौ होखायो। दा बिनिफ्राय नैबे बुंदों नोंथाङा बबे स्कुल एबा इनस्टिटिउसनाव कलेजाव लास्ट कलेज एबा इनस्टिटिउसननि नामा मा बेखौ बेहाय सोंदों आरो नोंथांमोना बे कलेजनि नेम एबा इनस्टिटिउसननि नेमखौ बेहाय होबानो जाबाय इउनिभारसिटिनि नेमखौ। बिनिफ्राय नैबे बुंदों बे न'खौ होबानो जाबाय। क्रिमिनेल रेकर्ड दङबा इयास होदो नोंथांमोनाव दङबा, गैयाबा बे न'आवनो थानो होदो। बिनिफ्राय पासपर्ट साइज फट'ग्राफ होनो नांगोन। नोंनि बे फट'ग्राफखौ होदो। बिनि साइजआ जाहैबाय 50 KB खम जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनो हागोन। आरो बिनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया बे लेन्ड रेभिनिउ रिसिप्टखौ नोंथांमोना होबानो जाबाय। न'खरनि बे खाजोना रसिदखौ नोंथांमोना बेहाय होनो नांगोन। 500 KB खम जानांगोन फाइलनि साइजआ। ओमफ्राय नैबे मेन्डेटरि नङा। नैबे बुंदोंदि कपि पासपर्ट अर सार्टिफाइड NRC 1951 बे दङबा नोंथांमोना बेखौ होनो हागोन। होआबाबो जागोन। बेहाय मेन्डेटरि नङा। भटार लिस्टखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो हादो। बेखौ होखाथारनांगोनखा। बेनिफ्राय नैबे बुंदों डकुमेन्टस अफ पेरेन्टसा नोंथांनि बे 50 बोसोरनिफ्रायनो बेहाय थाबोगासिनो दङ बेनि मोनसे प्रुफ होनो नांगोन। जेरै नोंथांमोना प्रुफ हिसाबै न'खराव जुदि सोरनावबा पिआरसि दङबाबो होजागोन। बे जेबो नङा। नोंथांमोना न'खराव सोरबाफोर जुदि पिआरसिफोर बख'खांबायबा नोंथांमोना बेखौ होनो हागोन बेहाय आपल'ड खालामनानै। दा बिनिफ्राय नैबे बुंदों बार्थ सार्टिफिकेट नोंथांनि बार्थ सार्टिफिकेटखौ होदो बेहाय। बिनिफ्राय नोंनि मेट्रिकनि सार्टिफिकेट नङाबा एडमिट कार्डखौ नोंथांमोना बेहाय आपल'ड खालामना होनो नांगोन। बिनिफ्राय गाहायाव बुंदों आरोबाव बेखौ नोंथांमोना होबाबो जागोन होआबाबो जागोन 8 नाम्बारनिखौ। बिनिफ्राय गाहायाव फैदो। गाहायनि नैबे 9 नाम्बारनाबो मेन्डेटरि नङा होआबाबो जागोन बियो। बिनिफ्राय गाहायाव फैबावदो। ओमफ्राय नोंनि एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना आपल'ड खालामना होनांगोन। एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनो। बेखौबो नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामदो गिबियावनो। बिनिफ्राय फिलआप खालामजोबदो। बिनिफ्राय स्केन खालामनानै नोंथांमोना मबाइलजों साफायनानैबाबो बेहाय आपल'ड खालामबानो जाबाय। एप्लिकेसन फर्मा जेबो गैया। नोंनि एड्रेस ना बेफोरबायदि लिरनांगौ। ओमफ्राय बेखौ फिलआप खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामना हो बेहाय। बिनिफ्राय एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना भटार ID कार्ड नङाबा आधार कार्ड रेशन कार्ड इलेक्ट्रिसिटि बिल बेफोरबायदि होजागोन। नैबे बेंक पासबुकबाबो होजागोन। होथारनांगोन बेहाय एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोननिखौ। बिनिफ्राय बे नाम्बार अफ फेसखौ खैथा नोङो दिहुननो सानदों बेखौ 1 2 3 नोंथांमोना होदो। फेस खैथा दिहुननो सानदों मोननैबा मोननै मोनथामबा मोनथाम मोनसेबा मोनसे होदो। बिनिफ्राय नैबे केपचा क'डखौ बेहाय थुना होदो। बिनिफ्राय नैबे गाहायाव नुदों नोंथांमोना प्रिभिउआव थांग्रोदो। बिनिफ्राय नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय गासिबो जुदि थिग जायोबा। दा बे साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना 30 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन। पेमेन्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना एप्लिकेसन फर्म डाउनल'ड खालामनो हागोन। ओमफ्राय आरो बेजों लोगोसेनो एप्लिकेसन आइडिखौ मोनगोन। दा एप्लिकेसन आइडिखौ मोनखांनायनि उनाव नोंथांमोना 10 दिनसोनि उनाव लग इन खालामफिननानै डाउनल'ड खालामनो हागोन बे गावबागाव पिआरसिखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव। दा माबोरै हागोन नोंथांमोना डाउनल'ड खालामनो बेखौ नैबे गिट स्टेटास बे थांनानै नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। नैबे गिट स्टेटास
बे गिट स्टेटासाव थांनानै नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ चेक खालामहैबाय थानो हागोन नैबे चेक इ फ्रम स्टेटास बे थांनानै नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै जेरै नोंथांमोना बे नुदों एप्लिकेसन नाम्बार मोनगोन एप्लाइ खालामखांनायनि उनाव बे थांनानै नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय बेजों लोगोसेनो आङो नोंथांमोननो बे इनकाम सार्टिफिकेट डाउनलड खालामनाय लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों 10 दिनसोनि उनाव नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामखांनायनि उनाव डाउनलड खालामना लायोबानो जाबाय भिडिअ डिसक्रिपसनाव नोंथांमोना बे डाउनलड खालामनायनि अपसननि लिंकखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना पिआरसि नांगौ जादोंबा एप्लाइ खालामना लागोन होननानै अनलाइनै माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बेबायदिनो नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हायो साख्रिनि आपडेट गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट आरो बेबायदिनो माखासे सार्टिफिकेट दिहुननायनि आपडेटखौ मोननो हायो बेनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो चेनेलखौ नोंथांमोना भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम गोजोन्थों